Bala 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 wah, bala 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 wah. बाप्पावै मानसियालाय माथो मेगनखौनो बेखेवथारा नोंनि थाखाय आं फुटबल लाबोलायना होफैलायदों ओइ जुनियर थफिराम आंनि फिसा नों माला आंखौ नायनानै रायदावगोन नोङो आफा होननानै आं नोंखौ नुबानो उन्दुनायल' नुयोब्रा फाय आं बामनि ओइ थफिराम माथो जुनियर थफिरामा माथो मिनियाबो खिफियाबो गुजुआबो मानो एसेबां उन्दुबाय थायो बेलाय दहायसो आंजों मिनिदों आरो दानि बावैसो आं आहार दौनानै फुथुदों देला देला सिखार होलाय माने आं बिनि बिफाना आंबो बिनि मिनिनायखौ नायनो लुबैयो आं उन्दुबाय थानायल' नुयो आंलाय जुनियर थफिराम आं नोम्फा बुंदों नोम्फा उन्दुथोहाय गथ'आ दसे आंहा गथ' उन्दुबासो खामानि मावनो हायो आरो आच्छा दे जेब्लानो गथ'आ सिरि मोनगोन आंनो खोन्थाबानो जाबाय जागोन दे आंनि जुनियर थफिराम दे दसे गोदो गोदो उन्दुनानै था मा गल' गथ' नायबाय थाखो नों हा ओइ गल' गथ' हासा गथ' थरलल' दाउआ फैग्रोनाय ना दाउदैया फैग्रोनाय नोंनोलाय मानो नांगौ दाउआ फैग्रोनाय ना दाउदैया फैग्रोनाय मा जेब्लाबो दाउआ फैग्रोनाय ना दाउदैया फैग्रोनाय होननानै सोंबाय थायो आंनिबा दाउआ फैग्रोदों दाउआ बेनिफ्राय दाउआ फैग्रोनानै दाउदै दैदों दाउदै फैनानै दाउ जादों मासे फैनाय ना मानै फैनाय बेखौलाय आंलाय मा मिथिगौ आंबोलाय नोंसानि न'आव थाखुमानासो फैदों दै नोंसानि आइयालाय बोरो आइया न' सिङाव दं टिभि नायदों नालाय नायबाय था आंनाव जेबो दासों मानसिया जोनोम जानाय समाव लन्थं जोनोम जायो बिनि उनाव मानो गस्ला गानो आरो थैनाय समावबो मानसिया मानो लन्थं जायो नोंनोलाय सोर खोन्थादों थैनाय समाव लन्थं जायो होननानै आरो मानसियालाय गस्ला गस्लि गानखानांगौ ना गानाबा बिगुरफोरखौलाय बोरै खिन्थिनांगौ जाखो होमबालाय मानोथो मेगनखौ खिन्थियो खुगाखौ खिन्थियो आखाइखौ खिन्थियो आथिंखौ देखायो अब्ला मानो माखासेखौ देखायनो हाया माखासेखौलाय मानो खिन्थानांगौ जाखो लासिंसिंलाय नोंनि खिथुखौ खिन्थागोन नों नोंनि खिथुखौ बेखौनोथ' सोंदों मानो खोन्थानो हाया जों बयबो खिथौ दङ होननानै मिथियो नुनु दङ होननानै जों मिथियो अब्ला मानो जों खोन्थानो लाजियो लाजिनांगौबोथ' आरो गिनाय थायोबा लाजिनायबो थानांगौ लाजिनाय थायोबा मान सनमाननि खोथा थानांगौ ना नों मा जेखौनो सोंबाय थायो सिरि थानोबा था आंहा न'आव खामानि मावनानै खारखुमानानै थाफैदों आरो नों बेवहाय मोनसे बाथ्रा बुंदों मानो आंनो सोंनायनि फिननाय होनो हाया नामा मानसिया थांना थानो थाखाय जोनोम जायोबा मानो थैफिननांगौ जायो थैयालासिनो थायोबा मा जायो आंनाव जा सोंबाय थानाङा मानसियालाय थैखानांगोन ना थैयाबालाय बोरै बुहुमाव जायगायानो जानाय नङा होमबालाय मानो बुहुमखौ दिहुननाय मोनसे सोंबाय थायो नोंला आंबोलाय जोंबायसो दै मानो रागा जोंदों रागा जोंना मा जानो आंलाय आंनि फिननायखौसो सोंदों दा बेखौनो नोंहा फिननाय होनो हाया आं हाया आंनाव जा सोंबाय थानाङा दै थरल' सोंनाय फिननाय जालायबायना नोंहा आंलाय बेनाव सोंदोंसो दा मानसि सासे मोना मानो सोंबाय थायो आनै बिनि सोंनायनि फिननायखौ होलायबाबो जागोन दे नोंलाय बहाथो थांदोंमोन आं सिखिरिमोननाव थांदोंमोन नंगौ नामा औ दसे जिरायथ' दे आं न'सियाव थांनानै ड्रेस गानस्लायहैनि जागोन दे आरो नों आंनाव सोंबाय थानाङा मिथिबायना नों आंखौ दाउदैया फैग्रोनाय ना दाउआ फैग्रोनाय होननानै सोंबाय थानाङा सोंबाथाय आं रागा जोंगोन नों जाम्बि नालाय नोंसो जाम्बा बायदि कुइसन सोंबाय थायो माबा मोनसे रोङिखौ सोंनाया मा जादों जाबाय बांद्राय बुंबाय थानाङा आं दा मा खालामबावनांगौ बे गोदान बोसोरावबो थांनाय बोसोरनि बायदियानो जानानै दङ आं फारसेथिं एन्टनिखौ गारनो हायो ना फारसेथिं केरियारखौ ओरैनोथ' खोथायाव दङ माबा मोनसे मोननांगौबा माबा मोनसे गारखानांगौ होननानै आंनि थाखाय मोननैबो इम्परटेन्ट केरियार आरो एन्टनिय माने एसेबां आनजाद लागासिनो दङ आंखौलाय माने एन्टनिय बिमाया बेफोरबायदि एफा गिदिर खोथा होखो आंनो आं माब्रै आंनि थांखिखौ दोननानै आङो एन्टनियखौल' सायख'नो बे खोथाखौ आं मालाबाबो गनायनानै लानो हाया आंनि जायगायाव सोरबाबो थानायमोनब्ला बै मानसिया मा खालामगौमोन जाय एन्टनियआ आंनि थाखायनो गावनि आथिंखौबो खोमाहां जालायबायमोन अब्ला मा खालामनो जेबो राहाखौनो नागिरना मोनासै आं आइ जोंलारि आइ आइयै इसिबां गाबज्रिदों आङो हामाखौथ' सानबाय थादों जेबो जायाखै आइयै आं देहाखौ एसे बोरैबा मोनदों उन्दुनोसै आं जोंलारि आइ लोमजानाया बारा जादोंबा मुलि लायनो थिनहरनि आं सोरखौबा नोमफायाबोथ' दंहैयो एमाव राजामोननाव आंनो मुलि नांलाया आइयै एसे उन्दुनो मोनबानो मोजां मोनगोन जोंलारि आइ माबाफोर जादों नामा जेबो जायाखै आरो आं उन्दुनो ओंखारबाय होनबायना जोंलारि आइ आं नोंनि बिमासो नोंहा माबा मोनसे जानायखौ आंबो मोनदाङो सोरबाफोर माबा बुंदों नामा एन्टनिय बिमा बिफाया माबा होनदों नामा रावबो जेबो होनाखै
दे होमबालाय उनाव गोसोआ मोजां जाबाथाय खोन्थाबानो जाबाय। बानलु बेदांबो दंफैयो। बानलु बेदां मानो फैलायखो बेलाय? थिनहर बेखौ गावबागाव न'आव। जोंहानि न'आव थाबाय थानो होनाङा। हा बोरै थिनहर बायनांगौ जाखोसै मानसि न'आव फैनायखौलाय? दसे जिरायनानै थाङो खोमा। र' साहा फुदुंनानै लोंहोहरनोसै आं। मानो फैबाय थायो बे बानलु बेदाङा? आंनिफ्राय गोजानाव था होनबाबो थाया। ओइ बानलु बेदां, नों बिबथैखौ आंनि खालामनानै होला होमबा? मा सानदों नों आंखौ? हिन्जाव राननायनि हौवा राननायनि एजेन्ट? आरो आंखौ नुबानो आदैनि सोमोन्दै मानो बुंबाय थायो? महराव गैया हाय थुथुनो। आं आदैखौ मोननो समायाना। मा होनदों नों आं महराव गैया? सैथो बाथ्रा, मोखाङावबो नानेखा गोनां। मोखांखौबो मोजाङै साफा लाया खोमा। बेनिखायनो नोंनि मोखाङाव 6टा सिथर दं। आंनि मोखाङाव मोनबेसे सिथर दं बेखौ आं दिनैसिमबो मिथिया। नोंसो मिथिबाय आरो आंनि मोखांनि सिथरखौ? माथो नंदों नों गावखौनो? आंखौ मा सानखो नोंलाय? आं सानफ्रामबो फेसवासजों मोखां सुयो। अब्लाबो नों मोखांखौ जोथोनै सुवा। बेनोसो हौवा मोजां नागिरो। आंखौ माबायदि बुंखादों बियो लाजि गैयैया? नोंहा लाजिनाय गैया हिन्जाव मानसिफोरखौ बिदि लाजि फोनांनो? जेखौ सैथो बेखौसो बुंदों दा। नोंलाय मानो फैदों? नोङो मानो फैदों? बेवहाय मानो फैदों नों? आं मानो फैदों नोंनोलाय मानो खोन्थानांगौ जाखो? आब' जोंलारिनि मबाइला गारियाव थाबोदोंनो, बेखौनो होनो फैदों। नंगौ नामा? ओइ, नों जेब्लाबो जोंलारिनि उन थाबायबाय थायो। नों जोंलारिखौ गोसो थोबाय नामा? जुदि जोंलारिखौ गोसो थोबाय नों, अब्ला खोनासं। जोंलारिखौ आं नोंनि मालाबाबो जानो होआ। मानो होनोबा नोंसा आदैया आंनि, आं नोंसा आदैनि। सिमांनि रायजोआव। नाय बेलथा, नोंसा आदैखौ आं गावनि खालामगोन। हायना मुलि होनानैबाबो आं गावनि खालामनानै लागोन। दुरबल मानसियासो हायना मुलिनि हेफाजाब लायो। आं दुरबल नङा माथो। नों गावखौनो दुरबल होननानै फोरमान खालामबाय। आदैया नोंखौ गोसो थोआ। मानो होनोब्ला नों सासे लेजि अलसिया मानसि। मोखांखौबो मोजां सुवा, खानायखौबो मोजां सुवा। नोंनि खानायनिफ्राय सेम्पुनि मोदोमनाय सेन फैनांगौमोन। बुख्रा बुख्रा थाव गोथांसो मोनामदों। आनैनि खानाया थाव गोथां मोनामो। बेबो रिफाइन थाव बायदि। बारा बुंनाङा नोंसोर कुइसन मास्टार। जोंबायसो आं नोंसोर सानैखौ आंखौ बासिबाय थानाया। आं बासियाखै माथो, नोंनि खानायानो मोनामो। साफाखौनो दोना गावहा। आंखौ लाजि फोनांबाय थानाङा नोंसोरो। दावदै, नोंसोर बयनोबो साहा लाबोदों आं, जिराय। आं साहा लोङा माथो। एसेबां लासिंसिं खालामजानानै आंनि खुगायाव माबोरै साया हाबनांगौ? आं लोङा माथो। लाजिबायबो। हामा बिदि बुंनो। आंबो लोंला नामा मादै? दानि बावैसो साहा लोंनानै फैदों। आं जोंलारिनि मबाइलखौसो होनो फैदोंमोन। हर मबाइला। मानो हरनो आं? नों गेम गेलेनो? आं दसे गेम गेलेनानै आब'नो होफिनगोन। बे मबाइला नोंनि नङा, बेनिखायनो आं जोंलारिनोसो होगोन। जिराय। आं जोंलारिनि फंबाय, नंगौना नङा? नंगौ। अब्ला आं मानो मबाइल मोना? मानो होनोब्ला बे मबाइला जोंलारिनिसो, नोंनि नङा। जागोन दे, मोनसे कुइसननि सोंनायनि फिननायखौ होबानो जाबाय। दाउआ फैग्रोनाय ना दाउदैया फैग्रोनाय? दाउदैया फैग्रोदों, बेनि उनावहाय दाउ। दाउआसो दाउदैखौ होयोना। होमबा बे दाउदैया बोरै अबेनिफ्राय फैखो दाउजोआ फैयाखैबा? सिम्पोल। गोदो गोदाय गोबां रोखोमनि दाउ दङमोन। बे दाउफोरानो दैसे दाउदै बिदै दैनानै बेनि मादावबो दाउजोनि बिदैखौबो दैनानै होबाय। बेनिफ्रायनो दाउदैया ओंखारबाय आरो बेनि उनावहाय दाउजो जाबाय। माब्रै आं बारा बुजियासै। जेरै गोदान मुगायावबो मबाइलफोरा आपडेट जायो नङा होमबा? थिग बेबायदिनो मिथिंगायाबो एसे सोलायनाय लाबोयो। थिग बिदिनो मिथिंगानि एसे सोलाय सोल' जानायाव दाउ आरो दाउदैनि फैनाया बेफोरबायदिनो मोनसे रहस्यमय जानानै दं। जेरै नोङो दा मबाइल हमो नङा होमबा? टिभि नायो, बेफोर गासिबो सासे साइन्टिस्टआ दिहुननानै गालांनाय। थिग बिदिनो दाउदैखौबो मिथिंगानि सासे साइन्टिस्टआ दिहुननानै गालांबाय। नंगौ नामा? नंगौ। मिजिंथियो नों बुजिबाय होननानै। बुजिबाय दे दिनै मोजाङैनो। माथो बुंबावनो आरो बिदिनो सोंबाय थायो। दिनैनिफ्राय नोंनि फिननायखौ मोननानै सोङाबाथ' मोजाङानो जाबाय। सोंखानाय नंखाला बियो बे मोनसेखौ। आंहाबो साहाखौनो जासिनो बावदों। नाङा मादै, आं साहा लोङा। दे होमबालाय माथो जाबावनो। जोंलारियालाय माथो खालामदों? लोमजादोंसो होननानै बुंबाय, न' सिङावसो उन्दुनानै दं। लोमजादों? गोसाथार लोमजादों नामा? गावालाय मुलिखौ जासिबाबो जायाखै। मुलि लायनांगौबा आं लायनानै होफैनोसै। खर' सानाय मोदोम सानायाथ' न'आवनो दङ। अब्लालाय माखौथो नायबावबाय थाखो? मुलिखौ दौदो। गैया, उन्दुनोसै आं होननानैसो उन्दुबाय। होमबा आङो जोंलारिखौ नायहैनो हागोन ना मादै? जुदि नों गाज्रि मोनाबा? गाज्रि मोना दे। अब्लालाय आं जोंलारिनो मबाइलखौबो होनोसै। दे होमबालाय। थेंक इउ मादै। थेंक इउ? माखौ थेंक इउ बुंलायखो बेलाय? दा जोंलारि फिसायासो रागा जोंनानै माबा मोनसे बुङाबानो जाबाय आरो। जोंलारि। बानलु बेदां,
मानो फैदों नों बेवहाय? आं नोंखौ बुंखाबायना जोंहानाव जानला मोनला फैबाय थानाङा होननानै। मानो खोथा बुंबाबो फंसेबो मानिया नोंलाय? माबायदि मोनदों लोमजानाया? खर' सादों ना उदै सादों ना गोदना सादों ना मेगन सादों ना खर' गिदिंदों? बेसेबां डिग्री सेलसियास जादों नोंनि लोमजानाया? बोरै नायनि? ओइ जेबो नाया आरो आं लोमजायाखै बानलु बेदां। नोंसानि आइया होमबा आंखौ थगायबाय। मा? आइयालाय मानो थगायलाबायनांगौ जाखो? नोंनि आइयासो खोन्थादों नों लोमजादों होननानै। अब्ला नोंसानि आइया मानो थगायखो आंखौ? नोंसानाव सोंहैनि नामा आं मानो थगायनो होननानै? ओइ बानलु बेदां जानला मोनला फाल्थु नङा दे। आं आइनि सिगाङावसो बुंदोंमोन लोमजादों होननानै। अब्ला माथोबाव मुलि जादो नङाबा लोमजानाया बारा जागोन। नों मानसिया मानो बेफोरबायदि बानलु बेदां फिसा फिसा खोथाखौ लानानै मानो खर' थिखोनो नागिरो नों? नों न'आव थांनो थां मोनाबाय। न'आवलाय मानो थांनो? मालाय आइमोना आफामोना मालाय पार्टि जाहैदों। फावगालियाबो लोगोनि न'आव थांदों। आदैयाबो न'आव गैया। आबैयाल'सो न'आव दं। अब्ला न'आव रावबो गैयाबालाय नोंबो न'आव थांदो ना। आं गियो। मा? गियो? माखौ गियो नोंलाय? मानसियानोथ' जौ लोंदों ना गान्जा सोबदों नोंलाय? मानो सोबनांगौ नामा? जानला माला बुंलाबायनाङा नों आरो न'आव थांदो थां। जोंहा न'आव रावबो गैया होननानै बुंखाबायना। आं गियो। गिबाय था। बानलु बेदाङा थांबाय नामा? माथो सिरि खोनाबाय। मोजाङानो जाबाय दे थांबायबा। आंहा ओरैनोबा गोसोफोरा मोजां नङा। बेनि सायाव बानलु बेदांनि थांफा फैफाखौ बाबाय आं। नों दाबो थाङाखै बानलु बेदां? आरो आंनि रुमाव मानो जिरायबाय थादों नोंलाय? आइमोना आफामोना मा साननांगौ दे? आं नोंसा आइनिफ्राय पारमिसन लानानैसो फैखादों। नोंसा आइया जेबो नङा होननानै बुंदों। अब्लाबो बेफोरबायदि जिरायनानै थाबाय थानाया मोजां नङा मिथिबाय? आरो बिनि सायाव नोंसा न'खरनि मानसिफ्रा मिथिबा जोंहाखौसो दाय जालायगोन। ओंखारलां होनदोंना आं नोंखौ? थांगोन। बेनि सिगां मोनसे सोंनायनि फिननायखौ हो। मा जादों नोंहा? आंलाय मा जादों? जेबो जायाखै। मा जादों? सोर मा बुंदों? आं नोंनाव दहायनिफ्रायनो सोंगासिनो। जेबो फिननाय होआबा दिनै बे न'निफ्राय थाङा। मानो फिननाय होनो आं? माबा मोनसे जाबायानो जेनेबा। नोंनो मानो खोन्थागोन आं? हा बानलु बेदां मानो खोन्थानांगौ आं नोंनो? बेनि फिननाया आंनावबो गैया। जायखिजाया नोंहा मा जादों आंनो खोन्थाबानो जाबाय। मानो होनोब्ला आं नोंखौ दुखुआव थानायखौ नायनो हाया। नोंखौ सोरबा टेनसन होनायखौबो आं लुबैया। नों हारसिङै दुखु जाना सिरियै थानायखौबो आं हास्थाया। स' खोन्था मा जादों? मानो बिदि नों बानलु बेदां? रावबो जेबो बुङाखै। सोरबा बुंबा मालाय नों मा खालामगोन देलाय? नों खेबसे बुंनानैल' नायलाय। आं मा खालामनो हायो बेखौ बुंबानो जाबाय। क्लिअ'पेट्राया माबा मोनसे बुंदों नामा? रावबो जेबो बुङाखै। आच्छा क्लिअ'पेट्रायानो माबा मोनसे बुंदों। मा बुंदों बेलाय नोंखौलाय? एन्टनिय'खौ जुदि लानांगौबा आंखौ जापानाव थांनो मोना होननानै बुंदों। हाबानि उनाव जबबो मावनो मोनानो। आच्छा नोंलाय मा सानखो? आं मा खालामनो हानो दे दा? नोंनि डिसिसनासो मेटार खालामो। नों मा लुबैयो? सासे मानसिनि थाखायनो गावनि थांखिखौ खोमानानै लागोन नामा नों? एन्टनिय'आ सासे मानसि नङा। अब्ला एन्टनिय'आ बुजिगोन। एन्टनिय'नो मानो खोन्थायाखै? आं एन्टनिय'खौ बिमाजों नांलायजानो बाबाय। अब्ला नों हारसिंनो प्रब्लेमखौ सल्भ खालामगोन नामा? एन्टनिय' थानानै नों हारसिंनो मानो भुगिगासिनो? खोन्थानानै मानो लायाखै नों एन्टनिय'नो? मानो होनोब्ला सासे बिमाखौ सासे फिसाज्लानि सिगाङाव आं गाज्रि बुंनो बा माबा मोनसे बुंनो गोसो गैया। बिदिब्ला नों गावनि केरियारखौ ओरैनो लाइटलि लाबाय नामा? आं मालाबाबो गावनि केरियारखौ लाइटलि लायाखै। एन्टनिय'खौ आं जोबोद मोजां मोनो। बेबो मोनसे बिराद गिदिर सैथो। नाथाय आं बेखौ दुखुबो होबाय थानो गोसो गैया बानलु। अब्ला नोंनो खोन्थालाय आं मा खालामनो? एन्टनिय'आ गुबुनखौथ' मोजां मोननो हाखानाय नंखाला। नाथाय आं एन्टनिय'नि थाखायनो केरियारखौबो गारनो हाया। एन्टनिय'आ आंनि आगसि आखाइ बा आगदा आखाइया केरियार मोन्नैबो बेलेन्सआव थानायखौ आं लुबैयो। अब्लालाय माथोबाव आं दङ ना नोंजों जेब्लाबो। नों जोंनि गेजेराव हाबनाङा। नों जेबो खालामनो हाया। अके गुड नाइट। मोजाङै उन्दुबानो जाबाय। बाय। हरखाबनो मानो थांखो बेलाय? आंथ' बेखौ जेबो गाज्रि बुङाखै। मानो बिदि थांखो बियो थाबनो? आंहालाय मा? गावहासो आंनि दुखुखौ लाफानो फैबाय थायो। बानलु बेदां नों मानो आंनिफ्राय गोजानाव थाया? नोंखौ आं रागा जोङा सानब्लाबो जोंफ्लांबाय थायो। नोंखौ आं गोरा रावै रायानांबाबो रायफ्लांबाय थायो। बानलु हायोब्ला नों आंनिफ्राय गोजानाव था। नोंखौ दुखु होनो साना आं बानलु। अब्लाबो आं दुखु होनांगौ जाफ्लांबाय थायो। मिजिंथियो नों आंखौ बुजिगोन बानलु बेदां। क्लिअ'पेट्रा जोंलारियाल' माबा मोनसे जाथों। बैसो सैसो नायनाय नङा। आरो आंबो मालाय मालानिफ्राय एसेबां रागा जोंग्रा जाखो? हाजार बार जोंलारिजों आं बायदिसिना बुंजाबाय। थेवबो बे गोसोआ मानो जोंलारि जोंलारि जोंलारि? ना आं बेखौ सैथो गोसो होनानै मोजां मोनमारबाय? ना बेखौनो बुङो ट्रु लाभ? जेसेबां बुंबाबो बखि जाबाबो बेनि फारसेल' एट्रेक्ट जायो। आंथ' बिदि मालाबाबो नङामोन। गासैबो जोंलारियानो सोलायजोब्बाय। आरो जोंलारि नों मानो एसेबां सहायगासिनो? जुदि नों आंनो बे मोन्थायखौ होनायमोनब्ला नोंखौ आं गावनि खालामनानै गासैबो खुसिखौ होजोबगौमोन। दाबायदियाव नोंखौ गावनि खालामनानै लानो एसेबांबो गोरा खामानि नङा। नाथाय आं लुबैयो नों गावनो आंखौ बोजबनानै लागोनखौ। आंनि सेराव फैनानै गावनो आंखौ बिखायाव बोजबनानै लागोनखौ।
मिन्थिया बे समा फैगोन ना फैया अब्लाबो नोंखौनो नाजाबाय थागोन आं जोंलारि नोंनि सिमाङाव सोरबाफोर आद्रि सारबावनानै होयोब्ला बेखौ आं मालाबाबो गारा ला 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 लु ला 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 लु ला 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 लु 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 ला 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 दे मोजां हापां खिथु थिखां थिखां दे मोजां हापां खिबु बोखां बोखां Hey, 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 daw kanjong, abe kanjong, kineng kare gudung gaya, hasuneng kare nunu gaya, kamu kaya kuga gaya, kipineng kare gudung gaya, kamu kaya kuga gaya, gunggeng kare gontong gaya, maza baugan salalalala, hey, shalalalala. बिराद गिदिर जाथाय जाबायना मा जाथाय जालायखो जोंहा मोसागासिनो औ दिनै जों जेबो खोनासंनो गोसो गैया मालाय नोंसा आदैया मा जालायखो बेहालाय हाफां बेमार जाबाय बिदिब्लाथ' बे बयखौबो खुदुमजोबसिगोन सेसखासै आइला जामाइला नंगौना आनैखौबो सब खुदुमनो नागिरदोंमोन गैलालै गैला सेसखासै भिडिअखौ फोजोबनायनि सिगां मोनसे बाथ्रा बुंनो दाखालि 1 जानुवारि खालि भिडिअआ 14 ना 15 मिनिट जाहैबाय बाहुनानै जोंना आब' दुमफावहा 1 मिनिट 25 मिनिटल' होफ्लांदोंनो बेनिखायनो दुखु जानानै दं मानसिया 1 जानुवारि बिदि बावल जानानै गुसुं जादोंमोन भिडिअआ ओरैनो गुसुं जाबाय थाखायो 1 जानुवारि बिदि जाहैदों जाहैबाय मैया हराव स्टाइल मोनदों जाहैबाय बेखौ नोंथांमोननि सेराव खिन्थाना होबाय आरो ओरैनो जियानो जादोला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय बेनिफ्राय आंहालाय मा आंहा मालायनि दावराव दावसिखौल' नायनोसै आदै सन्दुला बायदि अके बाय बाय गुड नाइट एन्ड गुड मर्निं